खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। हाग्रामा महिलारी बिथाङा सासे नास्तिक सुबुं, अदेबानि हाग्रामा महिलारीया खुनु धोरोमनि मानसि नङा। बेनिखायनो बिथाङा दायो गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव गावस्रालायहोनो थाखाय नाजागासिनो दङ। नाथाय बेबायदि नाजाबाय थानाया बिथांनिया फेलें जागोन। अदेबानि हाग्रामा महिलारीया गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन रायजो राजाफोरखौ बेबायदिनो गावस्रा होबोबाय थादों। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों आथिखाल हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां रनजित बसुमतारीया मैया थारैनो गासै बारग' एनडिएफबिफोरखौ खौसेथियै लानानै मोनसे सावरायज्लायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव गोबांथार बारग' एनडिएफबि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बारग' एनडिएफबिफोरखौ लानानै बे सावरायलायनायनि गुबै थांखियानो जाबाय फैबाय थानाय समाव जों माबोरै गावनि मोननांगौ मोनथायजों लोगोसे ज'यै खौसेयै खामानि मावनानै जोंनि ओनसोलखौ जौगाथाय होनो हायो, बेखौनो लानानै सावरायलायनाय जादों होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारीयाथ' गावनो सासे नास्तिकसो। बेनि खुगायाव बेबायदि खौसेथिनि, बेनि खुगायाव धोरोमनि आरो बेनि खुगायाव गोजोननि बाथ्राफोरा मोनसेबो समाया होननानै बुंथिनानै होबावदों। खौसे जायोब्लासो गासिबो गोरलैयैनो मावफुंजोबनो हागोन एबा जौगानाय फैगोन। नाथाय खौसे जायालाफानो बेबायदि गावबागावल' मावलायबाय थायोब्ला जों बयबो जोबस्रांलांगोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों मोनसे समनि आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि अदेबानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सानखौ लोब्बा लाखिनानै खुंनाय दतमायाव खुंनाय हाबाफारियाव बिथां प्रमिला रानी ब्रह्मआबो बिथांनि मुसुखायाव बिबार बावहैनानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिटिआर गोरोबथा खालामनायनि मुङाव दायो बिटिसिनि मोनखानाय गासैबो गोहो बोलोफोरखौनो गैया खालामबाय, अदेबानि फोजोबस्रांबाय। बेनिखायनो खौसेयै जुजिब्लासो गोरोबलायनानैसो जौगाहोनो हायो। बिटिआरआव बेबायदि गावजों गाव गावनि गोसो जेरै गोसो एरै मावबाय थायोबा थारैनो जोबस्रांलांगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथोन बायदियैनो मोनसे समाव आङो बर' हारिनि आइजो बिथांमोनखौ लानानै गोबांथार जायगायाव बेरायनानै आइजोफोरनि मोनथायनि सायाव खामानि मावनो मोनदों होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। मैया 1 मे एबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान, बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दतमायाव एबा थुलुंगाफुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बिबार बावनाय हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थारैनो बुंथिनानै होदोंदि दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव बर' रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय गोबांथार खामानि मावगासिनो दङ। अदेबानि बर'फोरनि जौगानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे हारियाव बेबायदि खामानि मावबाय थानायखौ नुनानैनो बिथाङा गोजोननाय फोरमायदों। लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय सावरायनाय हाबाफारियावबो बिथाङा बाहागो लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोनदों होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। बिजेपि, इउपिपिएल आरो बिपिएफ गासैबो सिङाव सोमोन्दो दंज्लायलायो आरो सोमोन्दो दंज्लायनायनि थाखायनो बिथांमोना दायो सोरबा सासेखौल' देरहासार होगोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि ज्यतिर्मय बैश्यनि बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ बुंथिनाय बाथ्राखौ लानानैनो कंग्रेसनि दैदेनगिरि बिथांमोनहा बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों, जेराव बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला दुलाराय
थानाय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङानो बुंथिनानै होखाबाय जे थारैनो BPF, BJP, UPPL बिथांमोनहा गासैबो सिङाव सोमोन्दो दंजोबखायो। अदेबानि देग्लाय 2024 मायथाइनि MP बिसायख'थिया खालि कंग्रेस आरो UPPL एबा NDA एलायेन्सनि गेजेराव जागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। जायखौ लानानैनो कंग्रेसनि दैदेनगिरिया दायो BJP, UPPL, BPF नि गेजेराव सोमोन्दो दंज्लायलायो होननानै बिथांमोना बुंथिनानै होदों। बेनिखायनो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थियाव थारैनो गासै रायजो राजाफोरखौनो कंग्रेस राजखान्थि दोलोनो गर्जन मोसाहारि बिथांनि नामै भट होनानै बिथांखौ देरहासार खालामनानै रायजो राजाफोरनि समानै जौगाथायनि खामानि मावनो थाखाय बिथांमोना खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिथाङा देग्लाय क'क्राझार लकसभा बियाबाव कंग्रेस दोलोआनो गोरलैयै देरहालांगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावनायखौबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। UPPL राजखान्थि दोलोआ देग्लाय 2024 मायथाइनि बिसायख'थि फोसाव बिलाइखौ फोसावनानै होबाय। नंगौ, मैया बे बिसायख'थि फोसाव बिलाइखौ BTR-नि मानगोनां हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों मेनिफेस्ट' एबा बिसायख'थि फोसाव बिलाइखौ फोसावनानै होयो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे बाथ्राखौबो बिथाङा बुंथिनानै होदों दि थारैनो देग्लाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि थाखाय UPPL सरकारा एबा UPPL राजखान्थि दोलोआ रायजो राजाफोरनिसिम थारैनो 150था गेरेन्टिफोरखौ लानानै रायजो राजाफोरनि खाथियाव थांगोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो आथिखालाव बिथांमोनहा अदेबानि BTR सरकारा माबायदि खामानि मावबाय थादों बेनि गासैबो बाथ्राफोरखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बिथाङा बुंथिनानै होनायजों लोगोसे थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बेबायदि खामानिखौ मोनबो मावनो हायाखै होननानैबो बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावनाय जादों। हाग्रामा महिलारि खुंबोनाय सरकारा गोबांथार गासै 3,000 कौटिनिबो बांसिन जोंनिसिम बाखि गारनानै थांबाय, जायखौ जोङो दायो सुख'नांगासिनो दङ। कन्ट्रेक्टरफोरखौ बिथांमोनहा जेबो हिसाब गैया खिथाब गैया अदेबानि सिस्टेम गैयागारा जेरै मोनो एरैनो खामानि मावहोदलाबायनानै दायो कन्ट्रेक्टरफोरा थाखा मोनैनि थाखाय हाहाकार जानानै दङ। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखाल BTR-नि EM उइलसन हासदा बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया चिरां दुवाराव फिन BPF राजखान्थि दोलोनि मोनसे गेदेरथार खहा जेराव बिथांमोनहा UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै EM उइलसन हासदा बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला BPF राजखान्थि दोलोनि गासै 140नि गोबांथार दैदेनगिरि आरो हेफाजाबगिरि बिथांमोनहानो UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जादों। अदेबानि बे जयनिं जानाय गासैबो सुबुंफोरानो गुबैयै सावथाल एबा आदिबासि हारिनि सुबुंफोर होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै उइलसन हासदा बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा बै समाव जोंनिसिम गासै 3,000 कौटिनिबो रां बारा बिथांमोनहा बाखि गालांदों, जाय बाखिखौ जोङो दायो सुफुंगासिनो दङ। कन्ट्रेक्टरफोरनो बिथांमोनहा जेरै गोसो एरैनो जेबो नियम निथि गैया सिस्टेम गैयालाफानो खामानि मावहोदों, जायखौ कन्ट्रेक्टर बिथांमोनहा दायो थाखा गैया रां गैयागारानो भुगिनांगासिनो दं होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। जायनि थाखाय दायो प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारखौ मोजां मोननानै गोबांथार रायजो राजाफोरानो UPPL राजखान्थि दोलोआव हाबफैगासिनो दङ। लोगोसेनो फैबाय थानाय MP बिसायख'थियाव NDA-नि बिजाथि अदेबानि UPPL-नि बिजाथि जयन्त बसुमतारीया गोरलैयैनो देरहागोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। देग्लाय 2024 मायथाइनि MP बिसायख'थिनि सेथि खोलोब, नैथि खोलोबा जाखांनायनि उनाव दायो आरो थामथि खोलोबा दाबावै साननैसोनि उनावनो जानो थांगासिनो दङ। जायखौ नोजोर बोनानै जोंनि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफोरा गावबागाव राजखान्थिफोरखौ राफोद खालामनांगौ आरो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थियाव मैखोमै देरहानांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावखौ राफोद खालामनो थांखिजों बायदि हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। अदेबानि बिसायख'थि फोसावदिंनाया गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि दायो मैखोमै सोलिगासिनो दङ। नंगौ, बेबायदिनो UPPL राजखान्थि दोलोआबो दायो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां थामथि खोलोबनि बिसायख'थियाव जयन्त बसुमतारीखौ NDA-निफ्राय बिजावथि फोसावखांनायनि उनाव दायो मैखोमै
बेबायदिनो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ लांगासिनो दङ। थिग बेबायदिनो मैयाबो बावखुंग्रि बियाबनि सिङावनो थानाय UPPL राजखान्थि दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै मुस्लिम हारिनि सुबुंफोरनिफ्राय गासै 100निबो बांसिन गामिनि दैदेनगिरि बिथांमोनहा UPPL राजखान्थि दोलोआव हाबो होनना बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा BPFनो भट होबोबाय थादोंमोन, नाथाय BPFनिफ्राय जेबो बेबायदि रोखोमनि हेफाजाब मोनैनि थाखाय देग्लाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थियाव प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोखौनो देरहासार होगोन होननानै बिथांमोना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसेनो मैया बे हाबाफारियाव बाहागो लानानै BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा गासै रायजो राजाफोरखौ गावसिनि राजखान्थि दोलोआव बोजबनानै लायो होनना बुंथिनानै होयो। लोगोसेनो बिथाङा फैबाय थानाय 2024 मायथाइनि MP बिसायख'थियाव UPPL राजखान्थि दोलो अदेबानि NDA एलायेन्सआनो गोरलैयैनो देरहालांनो हागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों।